Boरै dं खबर सबर? माथो माथो खालामदों लोगोफोर? अनलाइन गैया नामा रावबो? अनलाइन गैया? उन्दुनासो दं नै दिनै गोदाव सोरावनो। खबर सबर बोरै लोगोफोर? बोरै दं? हेलौ हेलौ लोगोफोर बोरै दङ? माथो एसेमेस खालामा अनलाइनबो गैया माथो रावबो? हा अनलाइनबो गैया रावबो? फैद' गासैबो फैदो। हेलौ बोरै दं? हेलौ लोगोफोर बोरै दङ? माबोरै दं खबर सबर? आंथ' दाबो हेलौ दा रावबो फैयालै बाल। कमेंट करो भाई लोग बहन लोग सभी कमेंट में हाय बोलो। आ जाओ लाइव में मैं लाइव में आया। हेलो हाँ मुझे हवना यार आप जाके अबे कौन किधर से है आप? किधर से हो? किधर से? मेरा दिल के जाने। हेलो बोरै दङ खबर सबर? माबोरै दङ? हेलो आंथ' दाबो नोंनिनो What? सावलाय गैया जोंनाव सावलाय गैया। सान्दुं बारा दुङाखै दिनैहाय एकदमबारे माबा अखा दोमैलुसो जादों। अखासो हाहांनो दुङाला गामाखालि सान्दुङा ओरैबायदि दुङो साला। दखानाव थाग्राफोर फैलायबायदां।
आंनि आखाया नै दाखालि माबायदि जादों एकदमबारे नायजाखानाय बे नैबे ओरैबायदि गोजा बादायखादों ओरैबायदि गोजा आरोना मेचिनावहाय बोरैदि हाबखो बायदि फाग्लासो दा सायो आरोना दांबा सायोलै फाग्ला गोजाल' जाखादों दांनै